बाय गिबियावनो साफ्रोमखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बरना लाफाना जालायबाय आङो सायखं नोंथांमोना नायगासिनो दं दायो सायखं ब्लग सेरसे आरोना दाउआ ओमफ्राय नै आलु मोननैसो ओमफ्राय सामब्रामखौबो हाना लाखाबाय सारायखौहाय जाननानै होबाय गेसावहाय ओमफ्राय नैयावहाय ओंखाम एसे दङ ओमफ्राय दायो माने आङो संलांबाय थानि गोथाव जायो जाया दा उनावहायसो मोनथिसिगोन बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै दैखौ दायो एसे गहोग्रोनोसै बेनिफ्राय सामब्रामखौ होनोसै दायो सोरबा सोरबा माने बेदरखौ होयैनि सिगां सामब्रामखौ होग्रोयो खिन्थु आङो बेबायदि सङा आङो सामब्रामखौ उनावसो होयो बेनिफ्राय माने फार्स्टआवहाय थावखौल'सो होनानै ओमफ्राय बेदरखौ होग्रोनानै ओमफ्राय बेदरखौ एसे एवग्रोयो आरो ना बेनि उनावसो सामब्रामखौ होयो आङो सोर माबायदि सङो गावबागाव स्टाइल गावबागाव मडेल ओमफ्राय आंनिया नै बेबायदि आरोना दायो सामब्रामखौबो होबाय बेदरखौबो एवबाय ओमफ्राय दा आलु होनोसै बेनिफ्राय बानलु संख्रि गासिखौबो रेडि खालामना लाखाजोब्बाय चिकेन रेसिपि मा स्टाइल जाना दं र' एसे देखायनोसैलाय नोंथांमोननो वाव यामी आलुआबो रुइबाय दायो आलुआबो बरिया रुइबाय लोगोफोर ओमफ्राय दा माने इयावहाय बानलु गुन्दै होनि र' एसे थ' नैबेखौहाय होनि दायो बरिया खोबहाबना होबावनोसै बेनिफ्राय दुन्दिया होनोसै जोंनियाथ' नैबे दा गोजां बोथोर सिजन सफैलायबाय मोनफ्रोमबो माने ओंख्रियावनो दुन्दिया नांगौ जायो दुन्दिया गैयाब्लानो जेबो माने ओंख्रिफ्रा गोथाव जाला दा दुन्दियानि मोदोमनायजों ओरैबायदि गोथाव जायोना दा माने गोजां बोथोर सफैलायबायना एकदम मोनफ्रोमबो ओंख्रियावनो दुन्दिया ओमफ्राय दुन्दियाखौबो आङो बरियानो सुनानै रेडि खालामना लाखाबाय नै होनांगौल'सै दा मोनहां मोनहां जाबाथाय दुन्दियाखौ गारनानै होनोसै दा एसे खोबहाबना होबावनोसै थ' लोगोफोर दिनैनि लकेल दाउ रेसिपिया दायो मोनबाय रेडि जाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना एसे लास्टखौ नायबावदो लास्ट रेडि जाबाय दायो लकेल दाउ रेसिपिया दिनैनि रेसिपि लकेल दाउ एकदम मजा जानोसै नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनोबा मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबो नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो होलांबाय थागोन आसा खालामो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि